खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दिनै 24 नभेम्बर लाचित दिवस दिनै बीर लाचित बरफुकन बिथांनि जोनोम सान। मख'नो गोनांदि नदुवार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय जामुगुरि हाटआव लाचित दिवस फालिनो साखाफारा जादों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 51थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थाखाय मैया लाइखुन्था गायसनदों। मख'नो गोनांदि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 20 आरो 21 दिसेम्बर खालि खुंफुंनो थाखाय लाइखुन्थाखौ गायसनबाय। चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय दतपुराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। मोब्लिबनि सर्ट सार्किट जानायनि जाहोनाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाया सोमजिदों होनना खौरां मोननाय जादों। अर खामनायनि जाउनाव अजय मोसाहारि बिथांनि न'आ सेवहांगार जानांदों। दुबाइ एयार श'नि समाव LCA तेजास जाब्रबथायाव जिउ गोमानांनाय उइं कामान्डार नमासियालनि गोथै सह'खौ तामिलनाडु कम्पिउटारनि सुलुर एयारबेसआव लाबोबाय। दतमा आनसलिक गेलेमु गौथुम DASA नि बानजायनायाव 10 दिसेम्बरनिफ्राय 21 अक्ट'सिम खुंगा 27थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय 2025 खौ खुंफुंनो साखाफारा जादों। भुटाननि सानद्रुप झंकाराव खुंफुंनाय इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप फुटबल टुर्नामेन्ट 2025 मायथाइनि जोबथा गेलेनायाव बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंदों। ST खौ होनो होनब्लानो होनो हाया बेखौ बिनानैबो मोना आरो ST बिनाया बयहाबो मोनथाय दङ होनना बिक्रम दैमारिया खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। बे ST बिनायनि जिथु क्राइटेरिया बियो सोरबाया होनो होनब्लानो होनो हाया सोरबाया लिरनानै होब्लानो होनाय बुस्थु नङा। बे गोजौ लेभेलनि बिनाया बयहाबो मोनथाय दङ। गावनि मोननांगौ मोनथायखौ गावनि बिफानियाव मोननांगौआ बिनांगौआ गावनि मोनथाय होनो हानाय हायै बेयो गावनि बिफानि सायावसो थाबाय। बयबो मोननांगौ मोनथायखौ बयबो बिनांगौ दङ हिसाबै बयबो बिखागोन। नाथाय होयोब्ला मा जागोन बिफाया मिथिगौ, होआब्ला मा जागोन बिफाया बेखौबो मिथिगौ। बेनिखायनो सोरबाया बिख'नानै लानो सानब्लाबो आरो सोरबाया होगोन होननानै बुंनो सानब्लाबो बियो होग्रानि सायावसो बे थाहैगोन। होग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा। बेखौ साननायनि बाहेराव माब्ला होगोन, सोर होगोन, मानो थाखाय होगोन आरो होनांगौआ माबायदि होगोन बे गासैबो लिरनानैनो गालांखानाय। बेखौ हयथ' जोङो साननानै मोनहानाय नङा। MLA बिसायख'थियाव जोंहा गोग्गोम जागोन। जों बयखौबो जाति जन'गोष्ठि बयखौबो लाना आवगायलांगोन। BTC खौ जों बासायनांगौ, रैखा खालामनांगौ। जों बयखौबो लाना जिहेतु आवगायलांनाय हिसाबै जायफ्रा दिनै गुबुन गुबुन दलआव दङ बिथांमोनाबो जुजिगोन। नाथाय पजिटिभलि बे PF दलानो बेयाव गलखौ सोगोन नङा होमबा? गलखौ सोगोन। जोङो डिसेम्बरनिफ्राय जों ओंखारसिगोन मैखोम जों आरो थाबायलायसिगोन। नै BPFआ नट अनलि डेभेलपमेन्ट नङा, जोङो गोबां मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ, गोबां समयसाफोर दङ। बै समयसाफोरखौ BPF दोलोआ जोङो समाधान खालामगोन। जों रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टिनि बेखौ जों जेबो होआ, बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ, IBS खौ होआ, बिदि गैया। बयखौबो लानानै जोङो आवगायलांगोन। फार्स्ट प्रायरिटि BPF हिसाबै सोरबाया लाखागोन, खिन्थु जों रावखौबो अयनाय खालामा बे आंनि बुंनाय। भेरगाव जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि 4थि बोसोरारि जथुमाखौ सोनाब कालाइगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लांगोनायाव गाजा गोमजायै खुंफुंदों। मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै नैबे सोनाब कालाइगाव बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय भुयाघाट बेवहाय 4थि बोसोरारि सानखौ बिथांमोना जथुमाखौ खुंदों आरो बे जथुमायाव आंखौ बिथांमोना गाहाय आलासि महरै आरो बेवहाय फैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना
बे हालामाव गोबां बर' फिसाफोर दं नाथाय बिथांमोना दिनै बर' रावखौ बारा रायज्लायनो रोंबा अब्लाबो बिथांमोना एसे मोजां मोनसे जथुम्माखौ खुंदों सानस्रिनाय हाबाफारि आरो बेवहाय आं नुबाय जे गोबां माने रायजो राजा बाहागो लादों आरो भेरगाव जिल्लानि गोबां माने सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लादों बे मेलावनो बिटिसिनि गोदानै थिसनजानाय सरि माने बिथाङा बेखौ बेखेवनानै होदों बेखायनो आं दिनै बुंगोन जे नैबे बोसोरारि जथुम्मायाव माने जि माखासे बाथ्राफोर बिथांमोना सावरायनायनि खाबु होबाय बेनि गेजेरजों जोंनि हारिनि राव थुनलाइ जोंनि हारिनि सिनायथि थामोनथा बेखौ दानायाव बेखौ बानायनायाव मदद होनायजों लोगोसे बेवहाय माने बर' रावनि जि मोनसे गोनांथि बर' रावनि जि मोनसे इम्पर्टेन्स बेखौ लाबोफिननाया जथेस्थ' माने मदद खालामगोन आंनि मोनसे फोथायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा जि बुंदों बे जोबोद बरायथाव मानोना आथिखाल जोंहा दायो जायगायारि खुंथाय हिसाबै बिटिसि थाबाय आरो बिटिसिनि गाहाय हिसाबै श्री हाग्राम महिलारि बिथां थाबाय बेखायनो गासैबो जेंना जेंगोनाखौ जों बिथांजोंबो जों सावरायनांगोन आरो बिथांनोबो मिथिहोनांगोन जोङो दिल्लीयाव नंगौ जोङो धरना हैदोंबा जोङो नेसनेल सेमिनार खालामदों जाहाथे दिल्लीया थाबैनो माने बेखौ मिथियो आरो बे जेनोखि जोंनि जि माखासे दाबिनायनि माखासे आयदाफोर बियो जुदि मावफुंजायोब्ला थोंजोङै बेवहाय आथिखालनि जेनोखि बिटिसि बा बिटिआर बेवहायसो मुलाम्फा बेवहाय जेबो माने आलादा रोखोमनि साननांगौ बाथ्रा गैया मानोना बेवहाय थाफादों आरो जुदि बे सावरायनायाव जुदि लाफायोब्ला बर' थुनलाइ आफादाबो थाफागोन मानोना जोंनि मावनाया मालाबाबो जोबनानै फैया हारिनि राव थुनलाइ जोंनि जेंना जेंसिया मालाबाबो जोबनानै फैया जों मालाबा दिल्लीनि मिथिहोनांगोन मालाबा जोङो दिसपुरनि मिथिहोनांगोन मानोना जेंनाफ्रा अराय सम गोदान गोदान फैबाय थायो बेखायनो बर' थुनलाइ आफादाबो जोङो साखाफारा जेब्लानो जोंखौ लाफायो जों बाहागो लाफागोन आरो लाफायाबाबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय हारिनि जेंना जेंनानि फारसे बर' थुनलाइ आफादाबो सिगा नोजोरजों